तांसालनि कतर वातैनबार आम्बा साबुखास्तेनि हरिमंगल बिसिनि तुइदु कामिते दिस्ताराम कामिनि काई चिब्रुई तिप्रासानुकुंनि कुपालो खलाय क्लांखा बिरमान आम्बा सानि हरिमंगल बिसिनि तुइदु कामिते दिस्ताराम कामिओ कस्त ते बिरमान ते जुंगजालनि बिसिंति खायै रबार बुफांनि बोति रालायै नक नुखुं चालकलाय तंलायमानि एबा जे मानसाक बसाबतिनो रोंफुरुंलाय तंलायमानि फियाबा मियाओ आचम साखेनो वातुई नबार फायमाबाय साप खलायै ओ रबार बुफां सोबाय क्लां थांगौ वातुई नबार आमतिखे साप खलायै ओ रबार बुफां सोबाय क्लां थांमाबाय बरकनि कायसानो आजिनानि लामा ओ रबार बुफां आमतिखे नस्त उं थांजामाबाय ताबुक ओ कायची रुइनुखुंनि कुपालो नखाबायै ग्लायमाहाय मातंलायजाक ताबुक बरक आमनि बागिनो चीनी बसकांगो फायै हास्ते हापाग्रुंनि बोखाक्तिफानो एबा टीटीए डिसिनि बोखागोफानो किसा सुखचुबा चुबा मानजानो हेनै फायै सापायबानि चीनी कैमरा बसकांगो फायै सानजामानि हापाग्रुंनि बोखाक्तिफानो किसा सुखदो चुबा चु मानजानो हेनै के चीनी मियानि हरवो मियानि हरनि 5:30टा समयो जे नबार फाइमो आबो बेथाके चीनी खौसैमा बिखिए हिंके चीनी जे बागान तंनायमा जारा चों गरि संखा चों बागान खेलायमो जेमन साम तैनो चों बिखिए साकथाये तोरि होय जेमन आबो दिखेम साम तैनो साकथाये तोरि मो दिखिनो चों चीनी बागान चों साकथाये ताउनि जरावा चों मातंग हा 1 बছর चों रा चालाय हा 1 बছর चों रा चालाय मो निमसियो ताओ चों पा जतो चीनी जे राबात बागान खेनेमा चों 2टा पारा कावो दिस्ताराम पारा और ट्रेक के हांके 2 पारा बरो निमसियो चीनी केहानि बायनेमा तंगो 200 250 बायनेमा तंगो 30 खान बायनेमा तंगो 50टा बायनेमा तंगो बदिखिए टोटल वो चों बायलाय हा के चीनी बनि मिसियो चों सरकारनो बा चों कानाय फेनेमा सरकारनि थि चों साहाय्य चोंनो सिसादे चुबाचु खिए चोंनो रिफाइमाइनो चों आबोनो आशा खियो जतनो आंबो कौ साये आंनि कौनो आं बिनक सायो के चीनी जेता चाया गरि बिखिए चों ताओले बो रबार बायनो ताले चीनी या कोंबाय चों बा चामाय हा ताले फायदि चों बो साम तैनो बिंबुक्तै जागाबो फ्रंफि आबोनो जों रुथाव सकमायाफो जों चीनी रो पारान मिसियो फ्रंयामानि के बिबिन हस्टेल रावो जों होलायमाया सामा कयेकजन इंग्लिश मीडियम फो जों फ्रंलायमाया बर' बारबायनो आबो खिं तुमि ताओ जों मा उपाय नाय मुहा उपाय क्रिका आं बगे जों सरकारनो जों मा जानावो सरकारनो जों मा सायो मा सावो जों सरकारनो जोंनो सिसा नायख्ले नेमा चीनी रबार बागान न फायनाय फाये सिसा जोंनो साइजरि फायदि हिए जों मा सावो